खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय दिनै मोनसे गोदान टपिक्स लानानै गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो नोंथांमोना जा अननाय होयो जा कमेन्ट्स होयो बेफोरनि थाखायनो आंबो निजेखौनो माने बिदि भिडिअ बानायबाय थानो बोलो मोनो जाबायदि नोंथांमोना सापर्ट खालामदों आंखौ दिनै मास मोनब्रै जाबाय आरो थारैनो आंना चेनेलाबो जि इउटिउबनि रुल्स बेबो कमप्लिट जानो बारा सम गैलिया नोंथांमोननि अननायाव आरो अरायसम नोंथांमोना बिदिनो आंनो नोंथांमोननि अननायखौ होलांबाय था। दिनै रायलायगोन मोनसे खोब माने जोंनि जा सेंग्रा बैसोनि मोनसे टपिक्स लानानै आङो माने बे भिडिअखौ बानायदों। जोंहा गासैनिबो जिबनाव ओरैबायदि मोनसे सम फैयो माने स्कुल फरायबाय थानाय टाइमाव सेंग्राफोरानो जाथो बा सिख्लाफोरानो जाथो सोरनिबा नङा सोरखौबा माने गोसो सिङाव माने मोजां मोननाय, सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ गोसो सिङावनो मोजां मोनना थानाय बा सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राखौ मोजां मोनना थानाय बे टाइपनि माने गोसोआव बयनाबो सानसे नङा सानसे जाथारदों आरो बांसिनानो बुंथिना लानो हाया आरो किसुमाना बुंथिना लानो हायो नाथाय सिख्लानिफ्राय इगनर खालामजायो आरो किसुमाना सेंग्रानिफ्रायबो इगनर खालामजायो। बेबायदिया माने नर्मेल खोन्था, जों बयनिबो जिबनाव बे जाफेरनाय खोन्था। सोरबा ओरैबायदिबो दं स्कुलफोराव नायनानैनो माने मोजां मोनो, खोन्थानो हाया, खनसे नायबाथाय मोजां मोनबाय जे दिनै खनसे नायदोलै आंखौ होनना। मेगनजों मेगन माब्लाबा नायलायनायाव मेगनजों मेगन गोलैबा लाजिस्लु मोननाय बेफोरो नर्मेल खोन्था। जों बयनिबो जिबनाव बे मोनसे सम फैयो आरो आं सानो मा सिख्लाफोरा आसलते बहुद सेंग्राफोरनि केरियारखौ आसलते नस्थ' खालामो। माबोरै? गोबां सेंग्राफोर आं नुनो मोनदों माने बिदि ब्रेकआप जानायनि उनाव जौ सेरेब गान्जा बिरि सिगारेट बेफोरखौ हमहैयो टेनसनाव। आसलते थारैनो जुदि मोजां मोनोबा मा सिख्लाफोरा बे फंसे बाथ्राखौ जुदि होनोबाथाय सेंग्राफोरनि सिगाङाव जे आंथ' अरायसम नोंनि दोंखा, आंनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा, आं नोंखौ गारनानै जेब्लाबो थाङा, बे आंनि माने खिरा खारिना होननो हागोन। बेबायदि जुदि बुङोना आं सानो 70% सेंग्राफोरानो निजेनि केरियारखौ माने मोजां जालांगोन बायदि। खारन जेसेबां माने लाभ फेलर दोङो, गोसो थोलायनायाव माने बिदि ब्रेकआप जालायनानैनो गोबां सेंग्राफोरा फरायनो गोसो ज'आ, जानो गोसो ज'आ, गाज्रि लोगोफोरजों लोगो नांनानै जुमाय सेरेब बेफोराव आखाइ होयो। आं गोबां बेबायदि सेंग्राफोर नुदों आरो बिदि होननानै आङो सिख्लाफोरखौल' दुसियाखै, सेंग्राफोरबो गोबां बेबायदि दं जायनिखि ओइजो आधा घन्टा ओमफ्राय उन्दुनोसै होननानै आरो ओइजो रायलायलायबाय, बिदि सेंग्राफोरबो दं। नाथाय सासे सानैनि थाखाय गासै सेंग्राफोरानो गासै सिख्लाफोरानो गाज्रि नङा, बेखौबो आं मिथिगो। खिन्थु आसलते इमसनाव सेंग्राफोरा बांसिन बेबायदि खामानियाव आखाइ होयो। मानोना सेंग्राफोरा बा हुवा माहारि जि बिसोरो माने धैर्य हक्तिया एसे खम आरो सिख्लाफोरा आसलते हिन्जाव माहारियानो बिराद धैर्य दोङो, बिसोरो धैर्य हमना थानो हागो। नाथाय सेंग्राफोरा हमना ला सिख्लाफोरनि किसुमान खोथाखौ बुजिना मोना
न'खराव आसलते बेल' मोनसे खामानि नङा जे नोंजोंल' माने एनि टाइम फन हरबानो रिसिभ खालामनांगौ, फन हरबानो नोंजों रायज्लायबाय थानांगौ, बेल' मोनसे बिसोरनि खामानि नङा। बिसोरनाबो जिबनाव बहुद नोंनि अनगायै आरो न'खरनि खामानि, बिमा बिफानि बाथ्रा, बिदानि बाथ्रा, फंबायनि बाथ्रा गोबां सिन्था खालामनो लागा बिसाबो न'खराव खामानि दं। सेंग्रा मानसियालाय मा फरायबाय थानायाव बारा न'खरनि बारा दायित्व मोनानो, खोब खम दायित्वखौनो सेंग्राफोरा आसलते फरायबाय थानाय टाइमाव माने दिमागाव लानो गोनां जायो। नाथाय सेंग्राफोराबो मोनसे सम फैयो गासै न'नि बजाखौनो माने गावनि खर' माथायाव लानाय रखम। मैसोआ जेरै हालेवबा नांगोलखौ जाबायदि सौसिजोबना बोनानै लाङोना, सेंग्राफोरनाबो बेबायदि जिबना न'खरखौ बिदिनो सौसिजोबना तानै बिपदै रंजानाय खुसियै बेबायदिनो माने बोनानै लांथारनांगोन। बे मोनसे खोब गेदेर बजा। सोरनिबा बिनानाव हाबा हरनांगौ थायो, सोरबा बिमा बिफानि बेमार, बेबायदि गोबां बजा सेंग्राफोराबो उनालागि माने बेबायदि बजा बोनो लागा जायो। नाथाय बिनि थाखायनो दि सिख्लाखौ अरायसम माने दुस होबाय थानायाबो मोजां नङा। मानोना फन हरबानो जुदि रिसिभ खालामनांगौ, नोंजों रायज्लायबाय थानांगौ हरनि 12ता 1तासिम, होमबासो दि गोसो थोनाय, एबो मोनसे मोजां खोन्था नङा। मोजां मोनलायनाया मोनसे बिसास, मोननै गोसोजों मोनसे जानांगोन, होमबासो बे गोसो थोलायनाय बा बेसो मोजां मोनलायनाय। बे खासेखौ मायावबा बिजि मोनबानो सन्देह खालामनाय, सोरजों रायज्लायदोंमोन, मा सोंख्ल'नाय माबानाय, बेबायदि आरो गोबांथ' ओरैबायसा दोङो CID लगायना दोनगोन लोगोफोरखौनो, आमखाया सोरजों रायज्लायबाय थायो नायसं होननानै। बेफोरो मोजां खोन्था नङा। नोंहा जुदि सासे सेंग्रानि सायाव बा सेंग्रायानो जुदि सासे सिख्लानि सायाव बिसासानो गैयाबा, बे थैजासिम माबोरै जिबन जालांगोन? जिबना सानसे साननैनि खोन्था नङा, थैजासिम जा जिबनखौ जोङो सानैजों जिबनखौ जालांनांगोन। गतिके बेयाव सन्देह माबा माबि बेफोरखौ सिन्था धारा खालामबाथाय मा जालांगोन, बे जिबना बारा दिन थांनो हाया। गतिके एसेनोसै आंनि जि गोसोनि साननायमोन, आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय। नोंथांमोनाबो मा सानो बा आंनि होननायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामना बुंहर। आंबो बेफोरखौ माने मिथिनो लुगैयो नोंथांमोनाबो मा सानो मा मायो। गतिके आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंथांमोना, लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनो दाबावगार। गोजोन्थों।